बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जादों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। गोबाव सम जाबायमोन इसोरनि गाहाम बाथ्राखौ लाबोनो बेबायदि सुबिदाखौ मोनाखैमोन। नाथाय दिनैहाय बे समाव गुसुं समनि गेजेराव इसोरनि मोनसे गुसुं बाथ्राजों सावरायलायनो होननानै आं नोंथांमोनजों नुजाथिदों। दिनैनि बिसयखौ आं लादों जाहैबाय जों दिनैहाय संसाराव इसोरजों सोरजिजानाय सुबुं माहारियानो दिनै गावजों लोगोसे संसारनि दंनाय मानिखौ आंनि आरो आंनि होननानै लायो। नाथाय नैबे आंजों लोगोसे थानाय धोन दौलत आरो सम्पतिया बा आंनि देहा सोलेर जिउआ सोरनि जों बेखौ बिजिरनानै नाया। संसारनि अहंकारजों जोङोहाय सैतानजों नाख्रब जानानैहाय जोंनि लोगोसे थानाय मानिखौ जोङो गावनि होननानै आंनि होननानै जों बुंनानै लायो। नाथाय बाइबेल सिरिया जोंखौहाय मा बुंदों बा इयुननि फैबाय थानाय समफोरावहाय जों इसोरखौ माबायदि बाख्नायनो, इसोरा जे आंनो नैबे धोन आरो सम्पतिखौ होबाय बेनि थाखाय जों इसोरखौ मा खालामनांगौ जों बेखौ साननानै नाया। आरो बे धोना, बे दौलतआ, बे सम्पतिया आंनि थानाय गारि बांला मटर गासैबो बबेनिफ्राय फैदों? इसोरनि आशीर्बादनिफ्राय फैदों ना आंनि खामायनायनिफ्राय फैदों? जों बेखौहाय साननानै नाया। जों साननानै लायो संसाराव आं मावनायखायसो आं बेबायदि आरजिनो हादों। नाथाय नोंनि मावनायनि गेजेरजों इसोरा दि एसेबां गेदेर बोरखौ नोंनो होदों जों बेखौ बिजिरनानै नाया। बेनिखायनो बे समावहाय जों गुसुं मोनसेल' बाइबेल सिरि जों नायनि। बेयावहाय गितफोरनि 16 बालाबनि 5 आरो 6 सिरि बेयाव बेबायदि लिरनाय दङ, आंनि दंनाय मानिया नोंनिनो औ फोरबो। बे बाइबेल सिरियाव जोंखौ बुंदो आंनि दंनाय मानिया नोंनिनो फोरबो। डेभिडआ बे गावनि रोजाबनायनि गेजेरजों इसोरखौ बाख्नायदों। नोंनिसो फोरबो, आंनि जि दङ नोंनिसो। नाथाय जों दिनैहाय बुंनो हादोंना बेबायदि आंनियाव थानाया आंनिसो होननानै जों बुंनानै लायो। नाथाय बे गासैबो फोरबोनिसो होननानै जों दिनैहाय बुंनो हादोंना? नोंथाङा गोसोआव एसे साननानै नाय। आरो बेनि उननि सिरियाव मा लिरदों जों नायनि। आरो आंनि नांगौ मानिखौ नोङो होयो। सोमोनांथाव इसोरनि बे बाइबेल सिरिया। दाभिदआ गाव रोजाबदों, आंनि नांगौ मानिखौ नोङो होयो। आंनि गासै दंनाय मानिया नोंनिनोखा आरो आंनो जेखिनि नांबावगौ बेखौबो नोङो होयो। एसेबां मोजां इसोरखौ दिनै बाख्नायदों। इसोरनि आशीर्बादखौ मोननायखाय बेयो प्रशंसा खालामनो हादों। नाथाय जों सुबुं हारिया दिनैहाय बेबायदि इसोरनि खाथियाव लाबोनो हादोंना? आंनि गोसोखौ जों इसोरनो गथायनो हादोंना? आंनियाव थानाय धोन सम्पतिया आंनिनो होननानै जों दिनै बुंनानै लादों। आरो इसोरादि जोंनो बे नांगौ मानिखौ होफ्लायगासिनो दङ बेखौ जों माब्लाबा साननानै नायदोंना? इसोरा जोंनो होदोंना आं मावनानै मोनदों? नै बेखौसो जों साननाय। आं मावनानैसो आं मोनदों, आं खामायनानैसो आं आरजिदों होननानै जों सानो। नाथाय दाभिदआ गावनि बे मेथाइनि गेजेरजोंहाय एसेबां मोजां इसोरखौ बाख्नायदों। गावनियाव थानाय गासैखौबो बे इसोरनि होननानै दिनैहाय बुंदों। आरो आंनि नांगौ मानिखौ बे इसोरानो होफ्लायबाय थायो होननानै दिनैहाय इसोरखौहाय बाख्नायदों। बेसे सोमोनांथाव। अब्ला जोंनि जिबनाव जों दिनैहाय बेखौनो सोलोंनो जोंबो सेस्था खालामनि। अब्ला बिनि उननि सिरियाव मा बुंदों जों नायनि। आरो आंनि उनाव जागोन मानिया नोंनि आखायावनो। दाभिदआ एसेबां मोजां गावनि रावजों इसोरखौ बाख्नायदों। आंनियाव थानाय गासैबो नोंनिनो आरो आंनि नांगौखौ नोङो होयो आरो उननि जागोन मानियाबो गासिबो नोंनि आखायावनो होननानै इसोरनि आखायाव गथायदों। नाथाय जों दिनै इसोरनि आखायाव गथायनो हादोंना? जों दिनैहाय 110 जों होनो गोबांथार खस्थ' मोनोना? आं माबा मोनसे खामायनानै मोनबाय 1 लाख थाखा, इसोरनो जे दशम भाग होनांगौ जों बेखौनो बिखा खावसे थांनाय बायदि मोनो। 1 लाख मानियाव मानोना 10,000 मानि जागोन। नाथाय दाभिदआ बुंदों इयुननि जागोन मानिखौबो नोंनि आखायावनो गथायदों होननानै बुंदों। जों दिनै इयुननि समफोरखौहाय जों इसोरनो गथायनो हादोंना हायाखै? जों गथायदों हय नंगौ। नाथाय जों इसोरनि बे हुकुमखौ मानिनायनि गेजेरजों ना इसोरखौ बाख्नायनायनि गेजेरजों जों गथायनो हादोंना हायाखै? जों बेखौ एसे साननानै नायनांगौ। आरो बेनि उननि सिरियाव मा लिरदों जों नायब्ला नुगोन। आरो नोङो आंनो होनायफ्रा बेसे सोमोनांथाव थाव। सोमोनांथाव इसोरा जे दाभिदनो बेबायदि होबाय। गासैखौबो बे इसोरखौनो बाख्नायदों आरो बे सोमोनांथाव इसोरनि अननायखौ मोननायखाय इसोरखौनो सोमोनांथाव थाव होननानै बुंदों। नाथाय जोंनि जिबनाव जों दिनैहाय मोननायखाय इसोरखौ सोमोनांथावै जों बाख्नायनो हादोंना हायाखै? नै बेखौसो जोंनि गोसोआव जों सोंथि लाबोनो हानांगौ। अनलायग्रा आंनि लोगोफोर,
आरो जोबनायनि सिरियाव लिरदों आरो बेफोरो बेसे गाहाम इसोरा दि बिनो गासैखौबो होबाय बिनिखायनो बे गासैनि थाखाय इसोरखौनो बाख्नायदों इसोरखौनो गाहाम होनानै प्रशंसा खालामदों नाथाय जोंनि जिबनाव दिनैहाय जों बेबायदि बाख्नायनो हादोंना आंनि जिबनाव दिनै नांगौमानिखौ इसोरा होगासिनो दङ आरो इयुननि समखौबो आं इसोरनो गथायबाय होननानै जों गावनि जिबनखौ जों इसोरनो होनो हादोंना अनलायग्रा आंनि लोगोफोर जों जुदि इसोरनो गथायनो लुबैयोब्ला इसोरजों नांथाबनानै थानो लुबैयोब्ला नोंथांनि जिबनाव नोङो मोनसे सोलायनायखौ लाबोनांगोन माबायदि सोलायनायखौ जोंनि आत्माखौ जों सोलायनो हानांगोन जोंनि गोसो मानिखौ जों मोजांजों सुफुंनो हानांगोन जोंनि गोसोआव गाज्रि साननायफोरा थानो मोननाय नङा जोंनि मावनायफोराव गाज्रि आखलफ्रा थानो मोननाय नङा जोंनि साननायफोराव गाज्रि साननायफोरा थानो मोननाय नङा अब्लासो नों इसोरखौ बाख्नायनो हागोन नङाब्ला नोंनि जिबनाव अहंकारानो दिनैहाय खाराब्ला जों इसोरखौ माबोरै बाख्नायनो हागोन इसोरा नोंनि मावनायनि गेजेरजों आशीर्बाद होनानै दिनैहाय नोंखौ मोजां सासे साननो हाग्रा गियानि सुबुं खालामनो दिनैहाय सेस्था खालामदों नाथाय नों बे गियानि सुबुं जायालासेनो जों जुदि अगियान जायोब्ला इसोरनि बाथ्राफोरखौ मानियालासे आंसो मावदों आंसो मोनजादों आंसो खामायदों आंसो लुदों होननानै सानोब्ला नों जुदि गाबोननि समाव माबा मोनसे जानानै दब थैनानै थाङोब्ला नोंनि थैनायनि उनाव बान्थाखौ नोङो माखौ मोनगोन होननानै आसा खालामो नोंथाङा दिनै एसे साननानै नाय नों संसाराव सुखु गोजोन आरो रंजानायखौ लानानै थैनायनि उनाव नोंनि आत्माया नोंनि जिउआ जुदि सोरगो रायजोखौ नङालासे नोरक रायजो जोंब्लावनाय अराव थांनाङोब्ला नोङो बेसे दुखु नांथाव नोंनि न'खरनि गासैबो बिदा फंबायफ्रा नोंनि फिसा फिसौफ्रा सोरगो रायजोआव थागोन नों नोरक रायजोनिफ्राय नाहरोब्ला एसे दुखु नांथाव आरो बेनिख्रुइ नोङो दुखु आरोबाव मोनबावनाय नंले जेरावनाखि नोङो खेंखायनांगोन लेलायनांबाय थागोन बेनिखायनो अनलायग्रा आंनि लोगोफोर दिनैहाय जों गासैनिबो थाखाय इसोरखौनो बाख्नायनि इसोरखौनो साबायसोरनि आरो इसोरखौनो जों प्रशंसा खालामनि इसोर बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों इयुन समाव थाबैनो इसोरनि मोनसे गुबुन आयदाजों लोगो मोनफिनगोन मिजिंथिनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों आमेन